morning लोगोफोर नैबे फुंबिलि समाव आङो नोंथांमोनखौ आंनि टीडी प्रडाक्शनाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना भिडिअआ ओमफ्राय ओरैबायदि फुं दा 6टाफोरल' जादों आरोना ओमफ्राय आङो मोखांबो एसेल' सुना फैदों ब्रासबो खालामाखै जेबो खालामाखै आरोना ओमफ्राय जोंना बोरमाखौ आङो बयफ्रेन्डनो हैनो नागिरदों आरो समझ रहे हो ना बेयो दा बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थाखाय हांखुर जागासिनो गोसोआ ओमफ्राय दा बेखौनो जोंहा बिखुमजो जानाय दङ बिसानाव आङो लांनो नागिरदों आरोना लोगो हमनो थाखाय आपकामिं निउ बेबि फैनो नागिरदों जोंनाव ओंखायनो लांनो नागिरदों आरोना लोगोफोर मेगनफ्राबो बुलाव बुथाव दे बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आरो नोंथांमोना बेफोरबायदि कन्टेन्ट लाना फैनायनि थाखाय गाज्रि दामोन दे लोगोफोर लोगोफोर आं हमथानोनो हालायलायला ओरैबायदि स्पिड माने बियो बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थाखाय एक्साइटेड जाना दंथारो आरोना लोगोफोर नै मुटुमोना थांगासिनो बिफा फिसाजो आयु फुंनि समाव बेरायबोला जा मोजां मोनो माथो नाय बार गुसुनो आइ दावरावनो मानि दावराव जों दा सोरखौ लोगो हमनो लांनो नागिरदों दा बोरमाखौ बुंदो बुंना होदो रा एसे दे बोरमाखौ ना औ बोरमाखौथ' आरो माथो बयफ्रेन्डनो लांनोसै बयफ्रेन्डनो दा जोंना माबा मोननोसैलाय फिसा मोननोसैलाय फिसा मानै दंखायोना फान्थि गोजा फानाखै बेखौबो जोलैनो दोनगोन ओमफ्राय नैबेखौ लांनाया दा लांगोन ना जानुवारियाव मोनहैबावगोन बेखौ बेखौनो फिनांगौ लोगोफोर बयबो नाय लांगासिनो जों बोराय बुरि फिसाजो बुलाव बुथाव मेगनफोरा नै बोदों सासेया बोरमा बोदों मामिया बोरमा बोदों ने नै बेखौनो लाबोदों मादैमोननि दं बिसिनि बोरमा हानजा दंखायो लाबोदों लोगोफोर ने नायना ओइ नैसि बोरमाफोरखौसो माखासे नैसिनिबो ग्रोम बाखानाय अमा बोरमानो मादैमोन अयथासार लाखायो बेवायाबो मादैनि बिहामजोआबो मादैयाबो फाइनालि नै दायोहाय जोङो मोनफैबाय आरोना बयफ्रेन्डजों लोगो हमनो थाखाय हरै दोदो हरै गांसो नै ओइथिं ओइयावथो नै बैयाव हबेयाव नै ओरै हबेयाव फोलाव नै ओरै जाबाय दे नैबे जिङावखा बोरमा खुन्थियाखौ दोननो रोङा नै लोगोफोर माबा दोबाथाय दै सिदा खायलें थांलाबो कौन है ये लोग कहां से आते हैं दोख्लें दोनानै दोलान जायो रोङो दोख्लें खालामनानैसो दोनांगौ ओरै दोखे खालामदोलाय ओमफ्राय सिदा दो मा खायलें थांहोलायनाय बेङा फान्थाया हनै फिसासै गामिनि दखान ओरै थांनायसै लामाजों दसे माबानो थाबायलांनोसै मर्निं वाक ओरै गिर्जानि सिस्टार्स फैफिनबाय जोंना मामा ना मेखौ गारबोबाय जों गांसो जाथोंसै दे मामा दे दा न'आव थांना नागिरबावनाय बियो मामा ब्लेसिं हा बाय बाय होनलाय मामा दे बाय बाय होनलाय
बाय बाय आवा आवा होनदे आखाया जायासै बाबा होनलाय मामा होना औ बाबा सना बाबा दायो जोंथ' बोरमाखौ होनानै फैबायना बयफ्रेन्डनो ओमफ्राय आङो बे ससे भिडिअखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनोसै होननानै खालामबाय आरो ना लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ जोंखौ लोगो मोनफिनलायगोन बिदिब्ला बाय बाय लोगोफोर